गोजोन फुंबिलि एसबी बड निउज चेनेलखौ अनसायग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। आं सिबि रानि ब्रह्म। नोंथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना सानफ्रामबो सानसेयारि खौरांखौ मोननो हागोन। थुदो बिदिबा दिनैनि सानसेयारि खौरांखौ जागायजेननोसै। चिरां जिल्लानि चापागुरिनिफ्राय आमगुरि जानानै भुटान थांनाय लामायाव आसाम माला बिथांखिनि गेजेरजों बानायनाय लामायाव जाख्ल'नाय जानायनि अजद दैखांदों रायजो राजाफ्रा। लामा बानायगोदान जेराव गारियानो खारजेनाखै बेयावनो लामाया गेजेरजों जरा लाजोबदों बा बायस्रानायखौ नुनो मोननाय जादों। तुलसी जरानि रायजो राजाफ्रा अजद होनाय बायदिब्ला आसाम माला बिथांखिनि गेजेरजों बानायनाय बे लामायाव जाख्ल'नाय नङाबा नियमनि हेंथा जादों। मानोना बानायगोदान लामा जायजों गारियानो खारजेनाखै बे लामायावनो गेजेरजों बायस्राजोबदों होननानै फोरमायथिदों। लोगोसे रायजो राजाफ्रा फोरमायथिबावदों दि बे लामाखौ बानायनायाव खाथिनिनो दै माख्रा दैनि बालाखौ बाहायनायखौ मिथिनो मोन्दों, जेराव ओनसोलनि सुबुंफोरानो न' लुनायाव माख्रा दैनि बालाखौ बाहाया। बेनिखायनो बेफोरनि सायाव जाहाथे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ नायबिजिरो, बेनि थाखायबो खावलायो रायजो राजाफ्रा। फोरमायथिनो गोनांदि भारतीय इनफ्रा प्रजेक्ट लिमिटेड कम्पानिया बे लामा बानायनायनि खामानिखौ मावदों आरो फ्राय 300 कौटि रांजों बानायनाय जादों बे लामाखौ। एसेबां कौटि रांजों बानायनाय बे लामायाव खम बेसेननि मुवा बेसाद होनायनि अजद होदों रायजो राजाफ्रा। नगाव जिल्लानि दिहिङाव जानाय हानजायै जिनाहारि जाथायनि सानै दायनिगिरिया खारखोमानानै दंमोन। खारखोमानानै थानाय सानै दायनिगिरिखौ दा पुलिसा हमनो हाबाय। नागालेण्डनिफ्राय हमनो हादों सानै दायनिगिरिखौ। हमजानाय सानैनि मुङा 27 बोसोर बैसोनि फारिदुल इस्लाम आरो 22 बोसोर बैसोनि गुलाब उद्दिन। सानैबो नगाव जिल्लानि दिहिं पुलिस थानानि सिङाव थानाय बारभेटी गामिनि थागिबि। फोरमायथिनो गोनांदि थांनाय 22 आगस्टआव सासे 14 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसा गथ'खौ हानजा जिनाहारि खालामनाय जाथाय जादोंमोन। टिउसननिफ्राय न' फारसे गिदिंबोफिननाय समावनो साथाम दुथांफोरा हानजायै जिनाहारि खालामदोंमोन उन्दै हिन्जावसा गथ'खौ। साथाम दायनिगिरिनि मादाव गुबै दायनिगिरि ताफाजुल इस्लामखौ हमनो हादोंमोन। बेनि उनाव ताफाजुल इस्लामा पुलिसनि आखाइनिफ्राय बारग'नो थाखाय गोथौ फुख्रियाव बाज्रुमनायाव गावनि जिउखौ खोमानानै लानो गोनां जादोंमोन। दा खारखोमानानै थानाय सानै दायनिगिरिफोरखौबो नागालेण्डनिफ्राय हमनो हाबाय पुलिसा। नोंथाङा एपीएससी बा यूपीएससी आनजाद होदों नामा? जुदि नोंथाङा एपीएससी बा यूपीएससी आनजाद होनानै प्रिलिमिनारियाव उथ्रिसारनो हादोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खाबु। फाइनान्सियेल एसिस्टेन्स टु एसटी प्लेन बिथांखिनि गेजेरजों यूपीएससी बा एपीएससी प्रिलिमिनारियाव उथ्रिसार जानो हानाय बिजाथिफोरनो राङारि अनसुंथाइ होनो थाखाय हांख्रायहरदों। राङारि अनसुंथाइखौ मोननो थाखाय डाइरेक्टर wptbc.assam.gov.in आव थांनानै फर्मखौ फिलआप खालामनो नांगोन। बेनि उनाव बेजों लोगोसे गोनां फोरमान बिलाइफोरखौ जमा होनो नांगोन। डाइरेक्टरेट अफ ट्राइबेल एफेयार्स, प्लेन, आसाम, रुक्मिणी नगर, दिसपुर लास्ट गेट, सत्रिनिवास पाट, गुवाहाटी 6 बे थंआव 30 सेप्तेम्बरनि सिगां दैथायहरनो नांगोन। गोनांथिफोरा जाहैबाय बिजाथिया आसामनि एसटी प्लेन जानो नांगोन। नैथियाव दङ 6 जुन 2024 आव यूपीएससी प्रिलिमिनारि आनजादाव उथ्रिसारनाय जानो नांगोन। थामथियाव दङ 18 मार्च 2024 आव एपीएससी प्रिलिमिनारि आनजादाव उथ्रिसारनाय जानो नांगोन। बेनि सिगां मुलाम्फाखौ लाखांबायब्ला बिजाथिया बे मुलाम्फाखौ मोननाय नङा। नखरनि इनकाम सार्टिफिकेटनि जेबो गोनांथि गैया। क'क्राझारनि रामफलबिलाव 31 नं माहारियारि राजा लामायाव गिख्रंथाव जाब्रबथाय। गंसे थाव रोगाग्रा टेंकिया बेलथायनानै रोहो अर जोंब्लावदों आरो बे जाथायाव खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हादों गारि सालायग्राया। सोनाब बंगनिफ्राय आसाम फारसे थांबाय थानाय गंसे इथानलजों बुंफबनाय टेंकारा कन्ट्रल खालामनो हायैयाव लामा गेजेरावनो गोग्लैदों। बेनि उनाव रोहो अर जोंब्लावदों। जाथायथिलियाव पुलिसा नुजाथि फैनानै फोरमायथिदों दि सोनाब बंगनिफ्राय आसाम फारसे गंसे इथानलजों बुंफबनाय टेंकारा फैबाय थादोंमोन। बे समावनो लामायाव गुबुन गंसे गारिखौ रैखा खालामनो थांनायावनो थाव रोगाग्रा गारिया सामलायनो हायाखै, जायनि जाहोनाव लामा गेजेरावनो बेलथायदों। नाथाय थाव रोगाग्रा टेंकिया बेलथायनायनि माखासे समनि उनावसो अर जोंब्लावनायनि जाहोनाव गारि सालायग्राया खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हादों होननानै फोरमायथिदों। अब्लाबो जोखोम जानाय हालोदाव बिथांखौबो देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों। नाथाय माखासे रायजो राजाफ्राबो बे जाथायाव जोखोम जानो गोनां जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला थाव टेंकिया गोग्लैनाय लोगो लोगोनो माखासे सुबुंफ्रा नायनो होननानै थाव टेंकिनि साखाथियाव थांदोंमोन। नाथाय हरखाबै बेयाव अर जोंब्लावनायनि जाहोनाव जिउ रैखा मोननो थाखाय जाय जेरै हागौ एरै खारदों। बेयावनो माखासे सुबुंफ्रा गोग्लैनानै जोखोमबो जानो गोनां जादों होननानै खौराङाव मोननाय जादों। हाग्रानि जिब जुनार बुथारनायनि दायाव सासे सुबुंखौ हमदों हाग्रा बिफाननि मावथिफोरा। रायमना माहारियारि हाग्रामायाव
हाग्रानि जिब जुनार बुथारनायनि दायाव असर सिंह बसुमतारीखौ हाग्रा बिफाननि मावथिया हमदों। असर सिंह बसुमतारीखौ हमनो हानायजों लोगोसे बिथांनिफ्राय 10 केजि मै बेदर आरो मासे मैनि खर' मोननो हादों होननानैबो फोरमायथिदों। कसुगाव हाग्रा खोन्दो मावख'नि सेन्ट्रेल रेन्जआ बे जाथायनि सायाव केस रेजिस्टार खालामबाय आरो कर्टसिमबो लांगोन होननानै मिथिहोदों। फैगौ 14 सेप्तेम्बराव NDFBनि मुंख्लं सान खुंगोन इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBआ। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गहपुरनि दैमालु गेलेग्रा फोथाराव मुंख्लं सानखौ फालिनाय जागोन होननानै फोरमायथिदों। बे मुंख्लं सानखौनो उदालगुरियावबो खुंनाय जागोन। सिगांनि समाव ज'यैनो मुंख्लं सानखौ खुंनाय जाबोदोंमोन, नाथाय उदालगुरियाव खुंनाया सोरखारजों सोमोन्दो लाखिनानै खुंगोन, बेनिखायनो बे खेबाव आलदायै मुंख्लं सानखौ खुंगोन होननानै फोरमायथिदों। नाथाय बिश्वनाथाव जि मुंख्लं सान खुंनाय जागोन बे सोरखारजों जेबो सोमोन्दो थानाय नङा, अब्लाबो रायजो राजाया मदद होगोनखौ मिजिंथिदों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। बे 4 बोसोराव सोरखारा NDFBफोरनि जेंनाखौ सुफुंनो हायाखै। बे 4 बोसोराव जोबथेसालिनिफ्राय दिनैसिमबो उदां जायाखै आरो केसआ बोखार जायाखै। बेनि अनगायैबो अनसुंथाइ होनाय आरो मुंख्लं नखरनो होनायनि बेलायावबो आबुं जायाखै। 100% बेलायाव 25% NDFBनि खामानियाल' मावजादों। दासिमबो 75% खामानियानो मावजायाखै होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा। रन्जन दैमारिखौबो गगोन होननानै बिटिआर सोरखारा बुंबोबाय थादों, नाथाय रन्जन दैमारिखौ लानानै राजखान्थि खालामदों आरो गेलेबोबाय थादों होननानैबो बुंथिबावो बिथांमोनहा। रिहेबिलिटेसन होनायनि बेलायावबो गहपुराव फैनानै होगोन होननानै बुंफैयो, नाथाय होगोना होआ जेबो थि गैया आरो सोरखार बायोब्ला माखौ होगोन होननानैबो सोरखारनि फारसे गोजोननाय गैयैखौ फोरमायथियो बिथांमोनहा। मानसि गोमानायनि खौरां। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय हग्राजुलि हालामनि सोरांजुलि गामिनि चक्र बसुमतारीनि फिसाज्ला 20 बोसोर बैसोनि धोरोमसला बसुमतारीया थांनाय 20 आगस्टनिफ्रायनो गोमानानै दं होननानै फोरमायथिदों। नखरनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला बेनि सिगांबो गोमाखांबायमोन, नाथाय सानथामनि उनाव गावनि न' फारसे गिदिंबोफिनदोंमोन। बेनि दान मोनसे उनाव आरोबाव गोमाबावदों। गोबां नागिरनायनि उनावबो नखरनि सोद्रोमाफ्रा मोननो हायाखै होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो समाज बिजोंनि गेजेरजों नखरनि सोद्रोमाफ्रा रायजो राजानिसिम आखाइ खबजब हरदों। सोरबा रायजो राजा बिथांमोनहा जुदि नैबे सावगारियाव नुनाय बिथांखौ नुयोब्ला नखरनि सोद्रोमाफोरनो जाहाथे खावलायहरो, बेनि थाखाय बुंथिदों नखरनि सोद्रोमाफोरा। खौरां हरनो थाखाय जानबुं नाम्बारा 9365526471 नङाब्ला 8812853721 बे जानबुं नाम्बाराव खौरां हरनो हागोन। नखरनि सोद्रोमाफ्रा फोरमायथिदों दि धोरोमसला बसुमतारीया मेट्रिक आनजाद उथ्रिसारखांनायनि उनाव फरायनायखौ दोनथ'दोंमोन, नाथाय मानसि नुयोब्लानो गिनाय, हारसिंनो बायदि बुंनाय बेफोरबायदि जेंनाजों भुगिनो गोनां जादोंमोन बिथाङा। लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। रुरेल इनस्टिट्यूट अफ हेल्थ साइन्सआ गुबुन कर्सआव मुं थिसननो थाखाय लाइमोनफोरखौ हांख्रायहरदों। कर्सफोरा जाहैबाय नार्सिं केयाराव बेचलर अफ भकेशन, मेडिकेल लेबरेटरी आरो डी फार्मा। बाक्सानि बरमायाव थानाय प्रफेसार कल'नि आरो सप्ताहिक हाथाइनि साखाथियाव थानाय AISECT ग्रुप इउनिभार्सिटिजों गनायथि मोननाय रुरेल इनस्टिट्यूट अफ हेल्थ साइन्सआ नार्सिं केयार, मेडिकेल लेबरेटरी आरो डी फार्मायाव मुं थिसननो थाखाय हांख्रायहरदों। मुं थिसननायनि थाखाय प्रस्पेक्टास होनाया जागासिनो दंखायो आरो आगस्ट दानावनो मुं थिसननायाबो जागोन। गोसो गोनां फरायसाफोरा गोख्रैनो बेफोर कर्सआव मुं थिसननो हागोन। रोंग'थिया नार्सिं कर्स आरो मेडिकेल लेबरेटरीनि थाखाय जायखिजाया स्ट्रिमाव थाखो 12 उथ्रिसारनाय जानो नांगोन, नाथाय डी फार्मानि थाखाय साइन्स स्ट्रिमाव थाखो 12 उथ्रिसारनाय जानो नांगोन। मख'नो गोनांदि नार्सिं केयार, मेडिकेल लेबरेटरी आरो डी फार्मा कर्सखौ खालामखांनायनि उनाव APC आनजादनि थाखायबो एप्लाइ खालामनो हागोन बिजाथिफोरा। लोगोसेनो गुबुन सोरखारि साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। हस्पिटाल, नार्सिं हम, क्लिनिक बायदिफोरावबो एप्लाइ खालामनो हागोन आरो बेनि अनगायैबो जौसिन सोलोंथाइबो लानो हागोन बिजाथिफोरा। गुवारै मिथिबावनोबा आरो मोजाङै मिथिबावनोबा 8011133336 बे नाम्बाराव खौरां लानो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा दासिमबो SD बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा गोख्रैनो साबस्क्राइबखौ खालामनानै लादो आरो बेल आइकनखौबो क्लिक खालामदो, जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो। गोजोन्थों।